गसाइगाव मुखमानि सिङाव थानाय रायमना कमिउनिटि हलाव दिनै रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिनि बानजायनायाव गुबुन गुबुन गामिनि गामि बोराइफोरजों लोगोसे WITनि मेनेजार मुस्रि सनातन डेका आरो कुसुगाव डिभिजननि DFO मानिनां राजु कुमार ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव रायमना माहारियारि पार्कनि सायाव सांग्रांथि मेल लायो। बे हाबाफारिनि गेजेरजों रायमना माहारियारि पार्कखौ माबोरै आब्रुथि आरो जौगाथाय लाबोनो हागोन बिनि सायाव गोथौवै सावरायलायनाय जायो। बे हाबाफारियावनो नुजाथिनाय मुस्रि समानत नार्जारी बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि रायमना माहारियारि पार्कनि रैखाथि आरो माखासे इसिङारि गेलेमुफोरनि थाखाय रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटिखौ गुबुन गुबुन गामिनि 5 निफ्राय 10 सासिम जोहोलावफोरखौ लानानै दाफुंनानै लानाय जादों। रायमना नेशनेल पार्कनि साखाथि फाखाथि थानाय जेसेबांनाखि गामिफोर दङ बै गामिफोरनि गावबुरा बिथांमोनखौ लिंहरनानै जोङो मोनसे सांग्रांथि मेल मोनसे एवारनेस प्रग्रामखौ जोङो लादों आरो बे सांग्रांथि मेलनि गुबै थांखियानो बेनो जे रायमना नेशनेल पार्क जे जाबाय 422 स्क्वायर किल'मिटार बे जे एरियाखौ लानानै जे बे रायमना नेशनेल पार्क जाबाय बिनि रैखाथि आरो फैबाय थानाय समाव बे हाग्रामायाव थानाय जेसेबांनाखि जिब जुनार दङ दंफां लाइफां दङ बेफोरखौ जोङो बोरै रैखाथि होगोन आरो लोगोसे जोंनि बे हाग्रा नांजाबनाय जेसेबांनाखि गामिफोर दङ बे गामिफ्राव जे गोबां बेबायदि माखासे बेखार लाइमोनफोर दङ जे एजुकेटेड आनएमप्लयड इयुथ्सफोर दङ बै लाइमोनफोरखौ जोङो बोरै बे नेशनेल पार्कनि गेजेरजों थांना थानायनि राहा लामाफोरखौ होगोन नैबेफोरखौ नोजोर बोनानै लोगोसे बे रायमना नेशनेल पार्कनि मान सन्मानखौ जोङो एरियानि जानानै जोङो बोरै लाखिगोन आरो फैबाय थानाय समाव जोङो जोंनि लाइमोनफोरखौ बे नेशनेल पार्कखौ रैखाथि होनांगौनि थाखाय जोंहा जे माखासे रेसपन्सिबिलिटि दङ बैफोर गासिबो बिसयफोरखौ लानानै दिनै जोङो कुसुगाव डिभिजननि DFO बिथां राजु कुमार ब्रह्म बिथांखौ आलासि महरै जोङो हांख्रायनानै लाबोदों। लोगोसे WTIनि जे मेनेजिं डिरेक्टर बा मेनेजार बिथां सनातन डेका बिथांखौबो जोङो आलासि महरै लिंहरनानै जोङो बेवहाय लाबोदों। बिथांमोननि गेजेरजोंनो जोङो दिनै रायमना नेशनेल पार्कनि रैखाथि बा कनजारभेशननि सोमोन्दै जोङो रायजो राजाखौ लानानै गावबुरा बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे सांग्रांथि मेल जोङो खुंदों। खोनानो मोनदों दे मोनसे गामियाव खमैबो 4-5सो माने इयुथ्सफोरखौहाय जमा खालामनाय जादों दा बिसोरनि गुबै खामानिया मा जादों? दा जिहेतु बे रायमना नेशनेल पार्क जाबाय बिनि रैखाथिखौ होनोबा डिपार्टमेन्टआ हारसिङैनो गाव हारसिङैनो हाया बा सरकाराबो बेखौ रैखाथि होनांगौनि जे मावनांगौ खामानिफोर दङ बेखौ गाव हारसिङैनो हाया जायनि थाखाय जोङो बे ओनसोलनि गोबां बेबादि लाइमोनफ्रा जोङो बेखौ सिन्था सरसा खालामनानै जोङो बेवहाय मोनसे रायमना गल्डेन लांगुर इक' टुरिजम ससाइटि मुङै जोङो मोनसे ससाइटिखौ खुलिदों जे ससाइटियानोखि फरेस्ट डिपार्टमेन्टजों लोगो नांनानै बे रायमना नेशनेल पार्कनि रैखाथि होनो थाखाय बा बे रायमना नेशनेल पार्कनि मान सन्मानखौ लाखिनांगौनि थाखाय जे माखासे खामानि मावनांगौ दङ बै खामानिखौ मावलांनांगौनि थाखाय मोनसे ससाइटि बा NGOखौ बे ओनसोलनि सेंग्रा सिख्ला बिथांमोना दानानै लादों आरो बिनि गुबै थांखिया बेनो जे भलेन्टारिलि जाहाथे जोङो सार्भिस होनो हायो मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जोंनाव 52थासो गामि बे हाग्राजों नांजाबनाय गामिफोर दङ बे मोनफ्रोमबो गामिनिफ्राय जाहाथे जेनेरेल मेम्बार बा बेबादि भलेन्टियार हिसाबै बिथांमोना सार्भिस होनो हायो बे हिसाबैनो जोङो बिथांमोनखौ बा बेवहाय मेम्बार हिसाबै सोसननानै लानाय जादों जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोनाबो भलेन्टारिलि सार्भिस होनो हायो आरो जोंहा फोथायनाय दं जे सानसे समाव बिथांमोननि जे भलेन्टारि सार्भिस बे सार्भिसखौ हयथ' जोङो बिथांमोननि थांनानै थानायनि मोनसे राहा लामा बा फैबाय थानाय समाव जुदि सरकारनिफ्राय माबा मोनसे सुजुग सुबिदाफोर फैयोबा जाहाथे जोङो बिथांमोनखौ एबजर्ब खालामनानै खामानि मावनो सुबिदा होनो हायो बेखौ नोजोर बोनानैनो बे ससाइटिखौ दानाय जादों। बेवहाय गुबैयै अक्सिगुरि दुमबाजार बा बेबायदि माखासे गामिफोरनिफ्राय गोबां बाथानफोर दङ खमसे खम 35थासो बाथान दङ हाग्रा सिङावहाय दा बेवहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय
बिथांमोननो बिथोन होनाय जादों जे 1.5 मासनि गेजेराव जाहाथे बिथांमोननि जे बाथान दङ हाग्रा सिङाव बेखौ जाहाथे एसे रिलकेट खालामनो हायोबा सिंनिफ्राय एसे मोखाङाव लाबोनो हायोबा बेखौहाय डिपार्टमेन्टनिफ्राय बिथोन होनाय जादों। दा बेखौ लानानैबो दिनै बिथांमोना मेम'रेन्डाम साबमिट खालामदों डिआफनिसिम आरो बिथांमोननि जानानै जोंबो खावलायदों जे हठात बेखौ बोखारनाया सम्भब जाना नङा, जायनि थाखाय एसे रिलकेट खालामनानै ओरै जे हाग्रा सिङाव जे बाथानफोर दङमोन बेखौ एसे मोखाङाव लाबोनानै रिलकेट खालामनो हायो नामा बेनि बेबस्थाफोरखौ सावरायनाया सोलिबाय थादों। Central Institute of Technology Kokrajhar admission going on for the season 2021 and 2022. Programs offered of Diploma, B.Tech, B.Des, M.Tech and PhD. Facilities provided: best library in the Northeast, bus facility, hostel, 24/7 internet, Wi-Fi and many more. 24/7 power and backup, digital classroom and best laboratories. More details, contact us on 7086187124. Our email is citadmission@cit.ac.in. Our website is admission.cit.ac.in. CIT alumnus are working in one of the best companies like Amazon, Baidu, Cognizant, Wipro, Infosys, Indian Oil, Erection, NSC, etc.